जोंनि बर' भाषानि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि मावफुं सोद्रोमा बिफान मानगोनां प्रदिक्षगिरि गेदेमा आरो लोगोसे जोंनि गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय गासै बायदि बायदि गोनांथार बिबानगिरि नोंथांमोन आरो लोगोसे जोंनि खौसेथि बर' सुबुं बे समाव जाय बर' जिहेतु खौसेथि बर' सुबुं आफादनि गोख्रों बिथा थानाय मोनसे जिल्ला गलाघाट जिल्लाया आरो लोगोसे गथुमारि आफादगिरि मानगोनां मुस्लिमा दमयन्ति दैमारि खाख्लारि आं भिडिअ नुवाबानो माबा खालामो
आलासिफोरा फैयो